Hello everyone, welcome back to my channel. आङो दिनैहाय मोनायावहाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोना टाइमनेलावहाय नायनानैहाय मोनथिखाबाय। आङो दा कुसेंग्रा लुनो नागिरदों लोगोफोर। मानो होनोब्ला मोनायावहाय कुसेंग्राया थाब ओंखारो नालाय, बेखायनो आङो लुनो नागिरदों। आङो दा कुसेंग्रा लुहैनोसै। नै लोगोफोर, आङो बे कुसेंग्रा गुदुंखौहाय लुनो नागिरदों आरोना। नै दै लाबाय, ओमफ्राय मोनो ना मोना नायनो र', ओंखारोना ओंखारा। माथो ओंखाराब्रा। ओंखारबाय। मिराया नै मोनमारबाय आरोना। बिदिनो लुलांबाय थानोसै आं। सोबाय 15थासो मोनजेनबाय आरो। नै दा आङो नैबे गुदुंखौबो लुबावनोसै आरोना, मोनोना मोना। माने खायफा थाब फैयो आरो, ओमफ्राय खायफा थाब फैद'आ। माथो फैयाखिसैब्रा। फैबाय। नै फिसाल' नै। बिदि फिसाखौ बायो आं। ओमफ्राय आङो नैबे गुदुंखौहाय लुबावनोसै आरो। फैयोना फैया र' नायनोसै। फैबायबो माथो। इन्टारेस्टिं गाइसमोन। ओरैबायदि मोजांखाना मोनायावहाय कुसेंग्रा लुनोहाय थाब फैखायो। एसे गोबाङानो जाबाय। एसे गोबां मोनबाय, बाथोन जागासिनो नै। गाबोनहाय फुङावहाय फ्राय जानोसै आरो। फैबाय। हे दिं मोनलायबाय नै। माने मोनायावहाय थाब ओंखारो आरो बिसोरो। खाथियावहायनो थाफैयो आरो मोनायावहाय बिसोरो, ओमफ्रायहाय लुबा थाब मोनो। बेखायनो मोनायावहाय लुयो आं। दाखालिबो गोबां मोनदों जोङो। फवासे जानायनि मोनदों दाखालिबो। दाखालिफोरलाय बिराद मोनदोंमोन जोङो लुनायावहाय, ओमफ्राय दिनै मोनगोन ना मोना नायनोसै आरोना। फैबाय। वाव। आजा बाबु आजा। ये कुसेंग्रा नै गाइसमोन मोनबाय। बरिया गोथाव मोनखायो आं कुसेंग्राखौ। वाव, टेस्टि फ्राय जानोसै गाबोन फुङाव। जोङो कुसेंग्राया लुनानैहाय माबायदि मोनदों नै। ओमफ्राय नै आं ओरैहाय सायगासिनो दं, जानोसै फ्राय एवनोसै। ओमफ्राय नै बथलावबो दंबावोसो नै, गोबां मोनखादों जों। नै बथलाबो बुङोहाय एसे नांबावगौमोन आरोना। फानहैनोसै नै बे बथलनिखौहाय फानहैनोसै। बथलसे मोनबाय। ओमफ्राय नैबेखौहाय जानोसै। नै सायगासिनो दं।